मैया जों दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे टीम डेलिगेशन टीम आसामनि स्पेशल ब्रान्चनि आईजीपी हिरेन चन्द्र नाथ बिथांखौ लोगो हमनाय जायो आरो लोगो हमनायनि गुबै जाहोना जाबाय जे बिटिआर जि गोजोन गोरोबथा बे 2020 मायथाइनि 22 जानुवारियाव जालांनाय बे गोजोन गोरोबथानि दफा बायदियै स्पेशली एनडीएफबी केडार आरो एनडीएफबीनि गासैबो दैदेनगिरि बा केडारफोरनि थाखाय बेयाव मोननै दफा बेयाव सोनाय जादों आरो बे दफाया जाबाय 9.2 आरो मोनसे 9.4 दा बे 9.2 बायदियै बेयाव लिरनाय दङ जे एकर्ड जाखांनायनि उनावनो जिखिनि एनडीएफबीनि लिस्टेड मोनब्रैबो फेक्सना एनडीएफबी पी निफ्राय एनडीएफबी आरडी निफ्राय एनडीएफबी एस आरो एनडीएफबी धीरेन ग्रुप बिथांमोना जिखिनि लिस्ट माने जमा होदों सरकारनो बे लिस्टफोरखौ लानानै इमिडिएटलि बिथांमोननि रिहेबिलिटेशन पेकेजनि थाखाय बा बिसोरखौ राङारि जि अनसुंथाइ होनांगौ एकर्डिं टु द गभर्नमेन्ट पलिसि अफ सेन्ट्रेल गभर्नमेन्ट भारत सरकारनि पलिसि बायदियै बा आसाम सरकार आरो भारत सरकार जयेन्टलि बिथांमोना जिखिनि डिसिसन होदोंमोन एकर्डनि टाइमाव आरो एकर्डनि सिगां जिखिनि रायलायनायाव बेबायदि बे क्ल'ज बायदियै बे रिहेबिलिटेशननि खामानिखौ बिथांमोना गोख्रैनो मावफुंनांगौ दा बेयाव COVID-19 बा कर'ना भाइरासनि थाखाय बे खामानिया एसे डिले जादों आरो बिथाङा 9.2 नि बेलायाव स्पेशली जोंनो माखासे बाथ्रा क्लियार काट इनफरमेशन होदों खारन जोङो चिफ मिनिस्टारजों रायलायनाय समाव हिरेन चन्द्र नाथआ दङमोन आरो बिनि सिगाङावबो गोबां खेब जों बिथांखौ लोगो मोनदों अफिशियेल जिखिनि मिटिं नाथाय गासैबो बाथ्राखौ जिहेतु सीएमनि प्रेजेन्सआव अफिशियेल जिखिनि प्रसेस बिथांमोना बुंफोरनानै होयो नाथाय बिनि जिखिनि बिथं तथ्य बा डाटा बेखौ मोननो हानाय जाया दा बेखायनो जिहेतु आईजीपी स्पेशल ब्रान्चआ मोनसे नडेल एजेन्सि हिसाबै रिहेबिलिटेशन आरो नैबे केस उइथड्रयेलनि मेटारखौ लानानै बिथांमोना 9.4 खौ लानानै खामानि मावबाय थादों दा बे बेलायाव मैया बिथाङा जोंनो जिखौ फोरमायबाय जे एराउन्ड माने 1400 नि एबभ जायफोर केडार लिस्टेड होनाय जादों बे केडार लिस्टनि एगेन्स्टआव मान्थलि 6000 3 इयार्ससिम होनायनि थाखाय भारत सरकारा नैबे 27 जानुवारि जि एकर्ड जाबाय बे एकर्डनिफ्राय कनजिकिउटिभ 3 इयार्ससिम बोसोरथामसिम 6000 करि स्टाइपेन्ड बे कन्टिनिउ सोलिगोन आरो बिनि अनगायैबो भारत सरकारनि जि सेन्ट्रेल पलिसि दङ सारेन्डार पलिसि बा नोङो जिखिनि माने एग्रिमेन्टनि पलिसि दङ बे पलिसि बायदियै 4 लाख माने बे केस एकाउन्टआव सोनानै होनाय बे पलिसिनि सायाव बिथांमोना बे समाव खामानि मावगासिनो दङ आरो बिनि थाखाय जिखिनि फाइनान्सियेल सेंक्सन बा बे फैसाखौ सेंक्सन खालामनो थाखाय जिखिनि खामानि मावनांगौ बेखौ बिथांमोना मावबाय थादों होननानै बुंदों दा बेखायनो माखासे जोंनि एनडीएफबीनि केडारफोरनि गेजेराव गोनो गोथो साननाय बा माखासे बेले बेजे थासारिया सोमजियाखै नङा सोमजिदों माखासेया 6000 स्टाइपेन्डखौ मोनाखै आरो जायफोरा मोनबाय थादों बिसोरनियाबो इरेगुलार जादों कन्टिनिउ जायाखै होननानै दा बिथाङा जोंनो फोरमायदों जे मास मोनथामनि अलरेडि हाबनाय जाबाय आरो नैबे एनादार 3 मान्थनि बे इमिडिएटलि एकाउन्टआव हाबगोन होननानै बिथाङा जोंनो फोरमायदों आरो माखासे लिस्टखौ लानानै बे सिजफायारनि समाव जीएमजीनि जि मिटिं जादोंमोन बे जीएमजीनि मिटिंनि समाव माखासे केडारनि मुङा बे समाव भारत सरकारनो होखानाय जादों भारत सरकाराबो मिथिखायो नाथाय बे अफिसियेल प्रसेसा जागयैयाव माखासे केडारा बे 6000 निफ्राय एसे बन्सित जानानै थानो गोनां जादों दा जोंनिफ्राय जोङो स्पेशल डिमान्ड आरो आपिल होदों जे कुनु कारनाव रावबो जायफोरा माने लिगेल आरो ट्रेन केडार जायफोरा माने मोनब्रैबो आफादनि पेडआव अलरेडि बिथांमोननि केडार लिस्टखौ साबमिट खालामनाय जादों रावबो सासे बेयाव बाद थालाङा आरो बिथांमोना बे गासैबो खामानिखौ नटिसाव लाखिनानै एमएचए गभर्नमेन्ट अफ इन्डिया बा नर्थ इस्टार्न जननि जइन्ट सेक्रेटारि बिथांमोनजों रायलायनानै बे खामानिखौ मावबाय थादों होननानै बुंदों दा बिथाङा जोंनो प्रतिश्रुति होदों जे रावनिबो थाखाय बेबायदि बन्सित जानाय बा डिसक्रिमिनेसन जानाय बा थालांनाय बे जानाय नङा बे बाथ्राखौ बिथाङा जोंनो स्पष्ट बुंदों 2 नम्बर बाथ्राया जाहैबाय जे
केसनि बेलायाव जे 9.4 दङ केस उथायनांगौ आरो बे हाइनियास आरो नन हाइनियास मोननै बेयाव केटेगरि लाखिनाय जादों। जायफोर नन हाइनियास केस माने साधारन जिफोर केस मुभमेन्टनि समाव बायदिसिना इन्सिडेन्टखौ लानानै पुलिसा जाबसिना होनाय बा बिभिन्न केसाव माने बेखौ सोफादेरना होनाय बे नन हाइनियास केसफोरा खोब कुइकलि प्रसेस जानायनि लोगो लोगोनो बे जोबनानै थांगोन आरो जायफोरा माने हाइनियास केस बा माने सिरियास केस दङ बेफोरो फेस मेनाराव जिहेतु जुडिशियेल मेटार बे मेटारखौ लानानै बिथांमोना उइथड्र खालामनायनि प्रसेसखौ स्टार्ट खालामगोन होनना बुंदों। दा बेनि थाखाय मोननै कमिटि बानायदों। बिथाङा जोंनो स्पष्टयै बुंदों जे बिटिएडिनि आइजिपि आथिखालाव बिटिआरनि आइजिपि बिथांनि नेतृत्वआव मोनसे टिम बानायदों आरो बिथाङा गासैबो केसफोरखौ थानानिफ्राय बा जिल्लानिफ्राय बा जि कर्टआव केस दङ सेसन कर्टआव थानो हागौ सिजिएम कर्टआव थानो हागौ बे गासैबो केसेसफोरखौ डाटा बानायनानै डाटाबेस बिथाङा कालेक्सन खालामगोन आरो गासै डाटाखौ लानानै स्टेट गभर्नमेन्टआव मोनसे हाइ लेभेल कमिटि बिथांमोना आरो बानायबावदों। एडिशनेल चिफ सेक्रेटारि हम एन्ड पलिटिकेल आरो आइजिपि स्पेसियेल ब्रान्स आरो माखासे बेयाव मेम्बार्सफोर थागोन। दा बे मोनसे टिमा बे डाटाबेस जिखिनि तथ्य बेयाव फैगोन बे तथ्यखौ लानानै बिथांमोना बिनि सायाव नायबिजिरगोन आरो स्पेसियेल पाब्लिक प्रसिकिउटर नमिनेसन खालामनायनि गेजेरजों एपइन्टमेन्ट होनायनि गेजेरजों सरकारा बे केसफोरनि सायाव कर्टजों मोनसे आन्डारस्टेन्डिंआव कअपारेसनाव बा मोनसे करिलेसनाव खामानि मावनानै गासैबो केसफोरखौ उथायनायनि थाखाय बेबस्था लागोन होननानै बिथांमोना जोंनो फोरमायदों। दा बे बेलायाव जोंहा मोनसे दिगखौ नायनो गोनां दङ जे जायफोर जोंनि एनडिएफबिनि केडार बा दैदेनगिरि बिथांमोननि मुङावथ' केस दंखायोआनो मुभमेन्ट रिलेटेड केस थाबाय। बिनि बादैबो बे सोमावसारनायनि समाव पाब्लिक जिखिनि केसेसफोर दङमोन एनडिएफबिनि बा बड'लेण्ड सोमावसारनायनि मुभमेन्ट रिलेटेड जिफोर केस दङ बबेयावबा ओंखाम जाहैदों आरो बे ओंखाम जानाय न'खरखौ पुलिसा केस रेजिस्टार खालामनानै दोनदों। सोरबा जोंनि अभारग्राउन्डनि केडारा बिथांमोनखौ हेल्प खालामदों बिथांमोननि नामावबो केस जाबसिननानै दोनदों आरो सोरनिबा न'आव बिथांमोना दान्दिसे जिरायथ'दों बै न'नि मानसिफोरखौ हमनानै लांदों केस खालामनानै दोनदों। दा एनडिएफबि केडारफोरनि मुङाव जिखिनि केस दङ बेजों एखे समाननि पाब्लिक लेभेलावबो रायजो राजाया जिहेतु मुभमेन्टखौ सापर्ट खालामनानै बिथांमोनखौ सेल्टार होदों हेल्प खालामदों कअपारेसन खालामदों बै मुभमेन्ट रिलेटेड केसफोराबो जाहाथे गासैबो वान्स फर अल बेयाव एसेसमेन्टआव फैगोन डाटाबेस एसेसमेन्टआव आरो बेखायनो जों बुंदों जे बड'लेण्ड मुभमेन्ट रिलेटेड माने टिल स्टार्ट आरो टिल माने एकर्ड जाजासिम जेसेबां केसेसफोर दङ बिनि सायाव तन्न तन्न बिजिरनानै रावनिबो खाफालाव रावनिबो जिउआव जाहाथे बेक्तिनि जिउआव बेबायदि केस मुभमेन्ट रिलेटेड केसफ्रा जाहाथे थालाङा बेखौ कमप्लिटलि माने उइथड्र खालामनांगौ आरो बेखौ डिसमिस खालामनांगौ होननानै जोङो बिथांखौ बुंनाय जादों। दा बेखाय माखासे खामानि मावनो गोनां दङ आरो बेयाव दुलाराय बर' फरायसा आफादा माहारियारि आफाद फरायसा आफाद आरो मुभमेन्टआव जिहेतु जोङो डाइरेक्टलि इनभल्भ दङमोन एनडिएफबिनि एबसु जइन बे मोनसे इनिसियेटिभआव मुभमेन्टआ सोलिदों डेम'क्रेटिक मुभमेन्ट आफ्टार सिज फायार। दा बेखाय जोंहा मोनसे जातीय दायित्व दङ आरो सिगनेटरि अर्गेनाइजेसन हिसाबै जोंहा रेसपन्सिबिलिटि दङ। दा बेखायनो एनडिएफबिनि मोनब्रैबो हान्जानि बिबानगिरि दैदेनगिरि बिथांमोना आइजिपि स्पेसियेल ब्रान्चजों बा आसाम सरकारजों बिथांमोनाबो जगाजग लाखिदों आरो बिथांमोननि जिखिनि माने अर्गेनाइजेसनेल रिलेटेड जिखिनि खामानि मावनांगौ दङ अफिसियेलि बिथांमोनजोंनो डाइरेक्टलि मावगासिनो दङ आरो सरकारा बा आसाम पुलिसा बिथांमोनजोंनो जगाजग लाखिनानै खामानिखौ मावदों। नाथाय अभारअल जिखिनि प्रसेस सोलिबाय थादों एबसुनिफ्राय गासैबो बाथ्राखौ जोङो डिटेलि मिथिनो गोनां दङ। जिहेतु गोबां केडारा जोंनियावबो फैयो गोबां दैदेनगिरिफोरजों जों रायलायनाय जायो बै केडारफोरनियाव मोनसे डाउट जेब्लाबो थायो जे जोंनि रिहेबिलिटेसना मा जागोन जोंनि केसा मा जागोन अर्गेनाइजेसना डिसबेन्ड जाबाय जोंहा न'आव थांफिननांगौ न'आव थाहैनो थाखाय जोंनियाव मोजां न' गैया बा मोजां सुबिदा गैया बा बिथांमोननि लाइभलिहुडा मा जागोन जायफोरा आर्मि पारामिलिटारि बा माने रिक्रुटमेन्टआव स्पेसियेल रेलियाव माने दाबो जिहेतु स्टार्ट जायाखै बै मानसिफोरा थांफिननो गोसो गैलिया दा बिथांमोननि थाखाय अल्टारनेटिभ मा बेबस्था जागोन दा बेखौ लानानै बिथांमोना जेब्लायबो मेल मिटिङाव जेब्ला जोंखौ लोगो मोनो बिथांमोना सोङो दा बेखायनो जोंनियावबो
जिखिनि प्रसेस बे प्रसेसनि सायाव डिटेल इनफरमेसन आरो जिहेतु जोङो गभर्नमेन्टखौ प्रेसार होदों एकर्ड इमप्लिमेन्टेसना स्पिडि मेनाराव जानांगौ दा मैया लेटार फैदों जे 11 नाम्बार क्लजखौ बिथा खालामनानै जइन्ट मनिटरिं जि मोनसे कमिटि बानायनांगौ गभर्नमेन्ट अफ इन्डिया गभर्नमेन्ट अफ आसाम आरो माने नोङो सुक्ति खालामग्राफोरनि गेजेराव बा बड' अर्गेनाइजेसननि गेजेराव बिनिखौबो लानानै गभर्नमेन्टआ स्पिडि मेनाराव दिनै खामानि मावदों फारसेथिं मोनसे बाथ्राखौ आङो क्लियारलि बुंनो नागिरगोन जे NDFBनि बे जि मुभमेन्ट नि 1400 बा 1500 1600 जिखि केडार लिस्ट बेयाव साबमिट होनाय जादों बिनि बादैबो नैबे मुभमेन्टआव NDFBखौ हेल्प खालामबोनाय एराउन्ड माने 5 to 10,000 अभारग्राउन्डनि माखासे वेल विजार बा माने केडार लेभेलनि मानसिफोर दङ जायफोरा माने NDFBनि गासै मुभमेन्टआव बिथांमोना थाफानानै NDFBखौ हेल्प होदों खामानि मावदों आरो बिनिखायनो बै जायफोर केडार माने लेभेलनि जायफोर वेल विजार बा माने बे अभारग्राउन्डआव खामानि मावग्रा बिथांमोननि थाखायबो मोनसे रिहेबिलिटेसन आलादायै बानायनांगौ होननानै NDFBनिफ्राय बे डिमान्डआ डिउरिं डिसकासनावबो दङमोन एकर्डनि टाइमावबो रायलायनाय जादों आरो दिनैसिमबो CM बा डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सर्बानन्द सन'वाल बिथांमोनखौ लोगो हमनायाव बेखौ रायलायनाय जादों दा बेखायनो मैया बे बाथ्राखौबो जों दिहुनदों आरो बे इयुथफोरनियाव मोनसे हप आरो एसपिरेसन दङ जे नैबे एकर्डनि गेजेरजों गावसोरनि थांना थानाय बा लाइभलिहुड बा इस्टाब्लिशमेन्टनि थाखाय माबा मोनसे राहा फैगोन दा बेखायनो आसाम सरकारनिफ्राय गभर्नमेन्ट जायफोर पलिसि दङ स्किम्सफोर दङ दिनै SIRDआव बा भेटेनारि डिपार्टमेन्टआव लाइफ स्टक दिनै लेभेलाव बा नोङो एग्रिकालसार डिपार्टमेन्टआव जायफोर माने ट्रेनिं दङ स्किलनि माने बेबस्था दङ आरो बे ट्रेनिं आरो स्किलखौ लाखांनायनि उनाव माने फार्मिं खालामनाय बिजनेस खालामनाय नोङो इन्डास्ट्रि माने फिसा फिसा स्मल स्केल इन्डास्ट्रि खुलिनाय बा नोङो मायबा वर्कशप खुलिनाय बे बेबस्थाफोरखौ लानानै एबभ 500नि एबभ स्किम्सफोर दङ होनना बुंदों दा बेयाव साबलम्बि अभियाननि गेजेरजोंनो जा बा बेलेग बेलेग स्किमनि गेजेरजोंनो जा बे 5 to 10,000 जिखिनि इयुथ एनादार बेयाव मोनसे माने बाथ्रा फैदों बिथांमोननि एंगेजमेन्ट इस्टाब्लिशमेन्ट आरो संस्थापननि थाखाय सरकारा बेबस्था लागोन होननानै बुंदों आरो बिनि थाखायबो मोनसे लिस्ट जायफोरा माने बेयाव इन्ट्रेस्टेड आरो जायफोरा बे खामानिफोरखौ लानानै गावखौनो माने दानो लुबैयो बै मानसिफोरनि सायाव बे सोनारगोन दा बेखायनो जायफोर माने रियेल बा ट्रेन केडार जायफोरा अलरेडि माने अर्गेनाइजेसनजों हिसाब होजाबाय बेनि थाखाय मोनसे स्पेशल एरेन्जमेन्ट जिखिनि एकर्डआव फैगोन आरो जायफोरा अभारग्राउन्डआव दङ बिथांमोननि थाखायबो सरकारा खामानि मावबाय थादों होननानै जोंनो फोरमायदों दा बेखायनो बे खामानिफोरखौ मावलांनो थाखाय जोङो इउनाइटेडलि फाइट खालामनांगोन आरो सरकारखौ टाइम बाउन्ड एकर्ड इमप्लिमेन्टेसननि थाखाय जों नारसिननांगोन आरो दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो एकर्ड इमप्लिमेन्टेसननि थाखाय जों कन्टिनिउआस मोनसे एफर्टखौ लानानै जों खामानि मावबाय थादों दा बेखायनो जोंनि केडार आरो दैदेनगिरि बिथांमोना जिखिनि खामानिखौ मावदों जों जेब्लाबो मदद होगोन आरो बिथांमोना मायबा जेंनायाव गोलैदोंबा दुलाराय बर' फरायसा आफादा बे जेंनाफोरखौ जों खोनासंगोन आरो जों सरकारनियाव इमिडियेट जों नटिसआव लाबोगोन बेखिनि बाथ्राखौनो दिनै बुंबाय।